गियो नोङो गिनाय गिदो बाथ्रा गैयाना इयाव हाव ओइनो माबा मोग्लि जाबाय गथ' गरं थां जालायना हरदोयो फुजानि थालिरफां गायनो नागिरदों हौवाया बेलासिनि दे मा जाखो बाराद्राय फिसाद्राय बा मोजां जानाय नङा ओइ गामसायाबो गब्लंखौसो गानबाय थायो एख' नङालैनो हे सुकुलथार दानिसो अमा बेदरजों ओंखाम जाबाय अमा बेदरजों ओंखाम जाबा माबा मोना बोलो मोनो सोरबा नोंहा बडि दंखायो ओइ इसोर आंखौ हमथाबावनो होबावलायोलै गाहाय खाम गाहाय खाम गाय स' आरि हालां इयाव बोख्लाखा जाबोर संबायखो हमथानाय जाबोर संबायखो बोख्लाखा साफा स्र' खालाम मेंबाय दासो दसेखौनो जाबाय थागोन थालिरफां फिसायानो हामदों थेलेबलेबनो ना बारा गिदिरद्रायबा मोजां जाया बेयाव नांबाय ओरै इसानि मोनसे गारबावनो हाया नामा रोंखागौ दखन जिमियासो गावहा सोबथिं सोबथानाय नैनो माइनाफा बिलाइखौ अरस'गोरियो बोरै जालांबाय थादोंनो सान्दुङानो खाराखै लामाया सान्दुं थिं थिंनो गायनोसै जोंहा कालि फुजानि दिन सफैदो थौला ओरैनो जिमियासो खारफासोरो नै हाया जावबाय साबुलाबो खान्दा दा बेलेगा लांनाय बस'नासो फैदो खोना साबुलखौ बस'ना फैदो खोथाया मायानो दिनैसो नुबाय जोंबो नायस'नाखैमोन लोगोफोरनि दिनैसो नुबाय साबुलखौ लांनानै बस'ना फैदो जावग्राखौनो दिनैसो बनबाय नालाय नुबाय खस्थ' जायाखै जावनो अन्थाइ गोजानो खमसे खम लांनानै खोथालां खामानियाव लांना देना फैफिननाया ओमफ्राय ओंखायनोथ' खान्दा दानो ओंखायनो मालायनो बुस्थु हरजायालै आं गामागासो खालामना होफैयो खायसेनो गोलोमफ्रुजोब्बाय अमा मेजेम जानाया अमा मेजेम गफिनबाय दे गायदो माखौ थालिरखौ ओइ नोंसिनि गायथाराव खालामदो गायैया बोरैबासो मोजां जाया सैमाफोरा मोनामसुयो साथि गाबाखो आं मोनदे गारि सारि फैनाया माने अमा गोलावद्राय जादों जाना दिदों नांनो गोलावद्राय गोजौद्राय जादों जादों नोंनिबा आंना मा दानस'नो लुगैदोंमोन होनबा नों मा दानस'लै हाथारि बायदि खालामथारो होमबा मानसियानो दसे दानस'बावलायबाय जाबाय दे बारा गोजौबा दिंना लाब जायो माबा हामसिगोन ओरै फिदिनाय खनसे दे फबजोब आं दा लिरसिगोन मोजाङै जाबाय थायो मानसियानो सोबा मेंबाय अन्थाइ गोजाना लामाया सिल'फोरलाय मा जादों बिदि खालामहांबाय दोबाय बारा गायथाराव दोनाङा माबा जायो बोरमाफोरा माबायो गायथाराव दोबा सिनाय हादों मानसिखौ माबा सिनाय हायाखै ओंखायनोथ' भिडिअ खालामनाय होननानै सानबाय खोना मालाय भिडिअ खालामना दोननानै नैयासो माबा आंलाय सोर सिनायनो हायो मानसि मा सोर सानदों
खैथा खरि खालामदों इखि मोनब्रै गायबाय आब' नोंसाबो दे रेडि खालामनांबायलाय बारा थाबल' गायालै ना खामग'जोबो दसेनो लगायबा खामबाबो आरो होफिनबावना बे आरो केन्देला बुरजा लाबोफादोंना थैबाबो गोलोम फुलायनाय मावो उदै सुदै लेनदायदायनो 60ता शटखौ आं गावनो मोननांगोन दे आंसो लगायगोन दे बानायबाय नै मालाय आं लिरनो नागिरबाय गावहासो सिगां आं दा लिरगोन होनबाय दा लिरबाय दांनायानो जाया दाङा गावहानो सिगां जिमि अख्लाब जासिगोन दखौलाय नोङो मानो थांफायो आथिंखि मेन थै गबाय बायनोफायनो मानो थांनांगौ इयो नङा आं थांनायखौ थांफादों इयो फैनोबो रोङा थाबनो ए माखौ हगा थै ओंखारबाय बेथोनो बिसोरो गाबाबो रागा जोंसिगोन सैमाफोरखौ बुथारनो साला हा अरहामलाथ' माने नै बाय जिं होबानो दे मोजाङै माइ फु सैमाया जोंजों थांफानानै मानो थांफानानै थाहैनांगौ इयो मालाय होसोबोखायो अना खानानै दाउदैखौनो उफ्रुजोबना हरबाय बेलेग सैमाया बिसोरा जिमि नों मानो खाथिंबाय थायो एक खाथिं इयो खारबोनो फैनोबो रोङा बेसेरा अना खानानै दाउदैखौनो उफ्रुना हरबाय बेलेग सैमाया नांबाय आरो फाय न'आव फाय नों मानो खिथाबाय थायो दा मा मोनखो नों दा गारगोन लाबो माबाखौ इखौ बाल्थिंखौ मोननै मोनथाम आं लानो हायो नामालाय लानाया नामा नों गाख्रबबाय थागासिनो आयो मन्दिर हाबबाय होना जोबबाय साथि लगायग्रोबाय दा मोनानिखौ केन्देलखौ सावसिगोन आरो सौगार' दैया एसे गोबाव मालायफोरा लगायलांजोब्बाय हे भगबान ओइनो मालाय ख्रि लगायजोब्बाय मालायफोरा ओरैनो ख्रि नै जानिया ओरैनो खोमसि खोमलाव दाबो लगायाखै मालाय जेखौबो ख्रि लगायजोब्बाय लामाफोरखौ ख्रि दासो दालाखौ बोखार मालायफोरा ओइ लगायजोब्बाय बमाफोरा बखर बेरस्राजोब्बाय दै थाबनो ओइ सायावबो लगायदों बया साथि मोजां बोर बि अ दे बोर बि दे मोजां नै जानिया बमाया फैसा गैयिनि खिनिल' बायनो मोनदि एबारो जागायहांबाय ओनोसै आं गावनो लुबैजोब्बाय मालाय गावनाय खोनानानै बाबु फायबि दे आरो हेपि दिवाली होबाय था खाम जागोन आरो ओइ बेरो देले मालाबायबो बेलेग लाबलाय गेला जागोन दे मोखांफोराव दे इखौ लगायलाय इखौ बख' थिया दोननानै दै लगायना हो साफ्रा बेफ्राय खोमालैयो लगाय दे बेरायो बमाया खाथि अरानो नाङाखैथ' र' खाथियाव गावसो मारमा जाबाय फिसाल' नेमानल' बै गोदोरखौ लगायनांसिगोन आरो बेखौनो लगायबाव लोगोफ्रा ओइनो गावनाय जा लगायथ'वाखै 10 थाखासो लगायगोन इखौ
gila bo dong deh lukai deh bomaya zanya bu geder bomaya Mana moनसे लगायाखै nu oi matayau tuh ta जाबाय Happy Diwali jangan deh gobaवथार गिदिं दसं गिदिं साबदो बिमा फिसा लगायदो दे र' जाबाय दे जाबाय दे मोखाव थांजागोन आरो माने गिखला नङा दे आङो बायदि जोंना थाबाय थादो दे गावनाय हेपि दिवाली सायाव बेस्रायनाङोलै बरियानो हेपि दिवाली Dey, ini masa ke? Dey, oi, pausin lo kai. Dey, lagao, happy Diwali. Dey, api, pemelo kai ni sabu. Ikan naik ni na? Dom थांनाय. Dey, kita apa dah kan dey? Tausin kebul kalau yau, bo. Besang lagi. Sariso. Ini mah iya. Wah, kebuka. Biar. Tahu sampai 120 ta shot. Ibu mau 120. Hah? Ibu mau 120. Iya, 120 ta shot sao thằng này ạ. Đi sao luôn. Ơi, bác lagi khí đến phải. Bác lagi khí đến phải. Mangan tuh kalau 120 tanah. Dia sana 120 minum kah? Ikhlas apa mana? Ikhlas apa bak lagi kita nor bak lagi. Deh, lokai. Lokai sangat tu. Oi, kena tu, ia birak sit kia, gezang tak. Kau coba ya sih. Dia sauda, engkar betul. Sekurang ni. Dah apa sebab ke? Ekdom. Di. Nei, jangan helai ba, 120 ta shot. Pasal deh nama paru kata. Hau, maba karana. Nang seugurugan gitu ya udah. Kalah igom. Nai nih, nai. Mas gitar birat sit ki. Mokhang megon apa sih bu? Hai, video kamu yang batu basi. Damane. Damane, beri sit kita nuakai. Magila, damane karnai. Udah. Oi, mokhang baru nang langzakan ada. Happy Diwali. 60 shot. 60 shot. Sanggup bau? Gila nih menla. Oma kau baru pergi kadang geleng pernah mbak. Sanggup bau? Mukhangin nang kepejakan.
ओइ थांबाय Urkiya fayda sungले कालारा बेलेग बेलेग फैयोलै खायफाखौसो मोजां नुयो उरखि फैलै हे आंनि साथि फैजो उरखिया उरखि फैदो हे उरखिफोरा ओइ नै खि फैलायबाय एबार बेलेग बेलेग फैयो मिस थांलै सम खायमाखौ नांगौ ओइखिसो गैला संलाय बमाया गथ' गरम थांनां जालायला हरदि सोमजियाखैना बुखै बुखै फैजोबखो दे नायदावना होन माखासे गोलैना मानसि फैजोबबाय उरखि फैदो इनो उरखि बाखाया सुफ्राफ्रा गोलैफैदो गैला दं बैसं Lagaw Daragaw Dapat subjek lah gila oi dong buisong deh happy Diwali deh ngose gila oi dong buisong oh sudah kenapa ba gila deh gila oi baklaya butul tuh baklaya kari fai donga जाजोब्बाय pollution मोनामजोब्बाय बोरैबा खिफि खैसिं खोला मोनामजोब्बाय बमानि गेसा हा ओइ नै खरबराव नांथागोन गिया गिदो बाथ्रा गैया ना याव हाव इनो बाबा मोग्लि जाबाय खोमा मानसिया बे याव उन्दै लानियाव थाबायनो फैदो जोङो नायनो फैनो मोनथाराखै साजानायखौ दा फैदो मालाय मारबाय ini bibte undi tar angni biyo undi si aram साजाय न'आबो गोदान बारा गोबाव जायाखै बैसागुआवसो लादो आदिबो बमाया जोंना गैला आंनो जोंसुदो मालाय इसानिया न'आ si aram साजायजुदो नाय न'सायाव बमा गावफैदो जोङो गावबायनो si aram साजायजुमाखैनो मालाय जि साफानो नै न'आ जेराम साफा होनदोंना नो जोंखौ लादो दे सेलफि ला दे नो ओइनो न'नि मालिगा इसान न'आ फैदो मालाय इनो साजायदो जोंफोरा माला थानो मोनगोन इदि न'आ पारु खाफालानो मोनदा
खुलुम उनाव इदि आरो इ बुस्थुखौ लगायनानै बे गोजौआव थाना मालाबा बेरो इयो मालाबा बेरो मालाबा बेरनायो बेरो हे बखै मा गावजोबखो थांसै नै लोगोफोर बिहामजोफोरा मालाय बमा गावसिं गावना खारबाय इया इनो दासो बिमाया दासो सावबाय इनो हारसिंनो रावबो गैला नै मालाय गामिखि थांजोबदो नै इनिया दासो दे दीपावली